Manas Maozigendri Ecotourism Society मासे संग्रामै हमनानै मोनदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खामार दैसायाव दिनै फुंबिलि समाव प्रेमा बसुमतारिनि नखरनिफ्राय मासे संग्रामैखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला संग्रामैया हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै बायजो फारसे ओंखारबोनायावनो प्रेमा बसुमतारिनि नखराव हाबसनफैयो। लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिनो खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगो मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिनि गाहाय नेहाथारि रमेश नार्जारिनि दैदेननायाव प्रेमा बसुमतारिनि नखरनिफ्राय हमनो हायो। हमनानै मोननाय संग्रामैखौ मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटि आरो हाग्रा बिफाननि मावथि फारिया जथायै भुयानपारा रेन्जनि सिङाव थानाय टेक्लाय दैमानि साखाथियाव उदाङै हगारनानै हैफिनो। मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिया 2003 मायथाइनिफ्रायनो जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय बायदि बिथिङाव दिनैसिम 1 सेकेन्डबो उन जानानै थायाखै। दिनै जों फुङाव जोंनि मोनसे समनि मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिनि गाहाय नेहाथारि सार फोजोंसार नार्जारिनि खौरां हरनाय लोगो लोगो जोङो मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिनिफ्राय थांनानै प्रेमा बसुमतारिनि नखरनिफ्राय मासे बार्किं डियारखौ जों रेस्किउ खालामो आरो बेनिफ्राय लोगो लोगो जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिनि माखासे कनजारभेसन भलन्टियार बिथांमोनजों जयै जोङो भुयानपारा रेन्जनि सिङाव थानाय टेक्लाय दैमा एरियायाव थांनानै जोङो बेखौ जयै रिलिज खालामो आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म ससाइटिया 2003 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम हर सान जिरायालासे जों हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावलांबाय थागोन।